Good morning guys. Nay लोगोफोर आं साहादो बिस्कुट आपेल थाइसे जानाय जादों। दा आं साहाखौ लोंनोसै लोगोफोर आपेल थाइसे बाहानानै लाबाय लाल साहा खिरखि जिङाव जनानै नाहरनानै थांनोसै। लोगोफोर आं फान्थाव फ्राय एवजाना जानायदो आरो फुंनि ओमफ्राय पियासखौबो होगोन फ्रायाव थाव होबाय सारायाव ओमफ्राय नै ओंखाम सोमना दोनदो आङो दा दिनै फुङाव ओंखाम जानायदो आरो आं मालाबा जायामोन। दा आङो फान्थावखौ होनोसै। दा मोनहाङाव नै पियासखौ होगोन आरो दा आङो पियासखौ होनोसै। आं दा हालदै संख्रि होबाय आङो फान्थाव फ्रायाव होनसिगोन। आंनि पियासजों फान्थाव फ्राय एवनाया मोनबाय लोगोफोर दा ओंखाम जानोसै। नै ओंखाम जानोसै आंहा दै सोमनाय ओमफ्राय नै आसार ओमफ्राय नैबे फान्थाव पियास फ्राय मानियाव दावदै गारलाना होबा गोथाव जायोमोन आरो ओमफ्राय संख्रि ओमफ्राय बानलु बिदिनो जानोसै आं फुंनि ओंखामखौ थान्दा गोथावनो टेस्टि ओंखाम सोमनाया गरम बोथोराव। बेयाव दावदै दैसे होनो मोननाय मोनबा। नै आंबो ओंखाम जाखांबाय दा न'नि हांसोनो आदार होबाय आङो जागासिनो आदार हांसोआबो दाउआबो आंनि मासेबो गैया आइनिसो। नै आं गायनाय बिबारा बारबाय आरो जा समायना समायना मोजां नुखायो 11तासोआवसो बारनो नागिरो आरो बिबारा दसेनो ओमफ्राय रहायलाङोबो ओमफ्राय आरो दसेनो बारो बिदिनो थब थब बारबाय थायो बिबारा मोजां नायनोबो समायना। नै दा आं सानजौफुंनि मैगं सायलायनोसै लोगोफोर। दा मैगं सायनि मैफ्रायदो आलु दरसे होना भाजा ओमफ्राय नादो मैथा संगोन आरो मैथाखौ आइया खाबाय थादो दा आं सायलांबाय थानोसै लोगोफोर। नै सायखाङाखै ओमफ्राय मैथाखौबो सायनो दोङानै नै गजा थसे दङमोन बेखौबो मैगं सायहोलांलां जानोसै आङो। नै नाखौ सायखांबाय ओमफ्राय दा एवनोसै आरो नै आं नाखौ एवखांबाय दा ओमफ्राय आं मैफ्राय एवगासिनो ओमफ्राय बिलाइखौ आं गायो होगोन हाना लादो। मैफ्राय भाजाया मोनबाय आलुजों मैफ्राय। नै बिथिं आरो मैथादो ना संगासिनो गोदौगासिनो लोगोफोर मैथादो नादो मैथादो संनाय ओंख्रिया मोनबाय मैफ्राय भाजायाबो मोनबाय। भिडिअखौबो बेखिनियाव दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर।